Bina poisa ke powder hai. Bye bye. Iwang a bit chino na Asian siri bye. Thank you. Hi hello guys, आं मुनि बर' आंनि मुनि बर' YouTube channel आंनि बे फिसा channelआव बयखौबो खनसे बरायहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायजोबगोन होननानै। लोगोफोर दिनै आनैमोनहानाव आर'जआव थांनो नागिरदों आरो ओंखायनो देलायगासिनो नोंथांमोनखौ दिनै आर'ज लानो देलायनानैनो स्टार्ट खालामजेनबाय जागायजेनबाय भिडिअखौ खासिबारियाव आरो ओमफ्राय जों गामिनि आर'ज पार्टि लिंहरदों आरो बेजोंनो थांनो नागिरदों मानसिफोरा थांजोब्बायानो आंसो ओंखारखाङाखै नै दाबो बाइकजों थांसै आं आदाजों जों गामिनि आर'ज हांख्रायहरदों आरो ओमफ्राय जोंहानि बाबानिबो बिनानाव जाखायो नालाय ओंखायनो थांनो नागिरबाय आङो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर आं ओंखारखांबाय ओमफ्राय दादामोनखौ नेगासिनो आरो बिसोरो ओंखारगासिनो ओमफ्राय नैबे टेक्लुआ आबायनि फिसाजो आरो दाख्लैयो जोंहा आर'ज लाबा फैदोंमोन आरो ओमफ्राय दिनै थांनो नागिरबाय बिसोरबो आमाइमोनहा आसामिससो आरो ओमफ्राय बर' रोङा नैबे माबायाबा मुनुआबो बर' रोङा आरो माबा बुजियो होमबाबो बारा रायलायनो आरो हाय खौहाय एबार हाय गाइस लाजिसोगारो भात खालिना खानाय जि लाजिखायो टुकुलुआ किबा कबि लाजिखायो आरो नोंथांमोना बिदिबा नायलांबाय थादो जोंहा थांनो नागिरबाय मा टेक्लु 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 बर' बायदि नुखायो नै टेक्लु जोंहानि टेक्लु सासेल' सानै आरो फिसा बिब' बिनानाव गिदिर मानसि थांनायनि दावराव लागासिनो गाइस बाइकआ गाखोनो बै आं गाखोबायलै जा थांग्रोनोसै बाय थांदोंबा जों थांसै बारा दिनैसो जा बारदोंना अखासो हागोन नामा ओइयावलाय मा जादों मानि बेलाय बरायफैदों माबा मोनसे माबा बानायदों दा आं माबा हरदों माबायाव निउसाव हगारहरदों निउसाव लोगोफोर दासो सफैबाय आर'जआव नै बे आनै सिख्ला मोनहानावनो दाख्लै जानाव थांनाया दसे थाना लासिगोन आरो साहा लोंग्रोदों लोगोफोर नै आर'ज लागासिनो माइनाव लाबायानो जोबसिगोनानो आरो दोंसे लानानै न'निखा आरो दा खनखांना बेलेगनाव थांबावगोन जिरायनो हाला ओंखायनो आं सिखारबोबाय नै लोगोफोर हानैमोननाव आर'ज लाखांबाय दा बेलेगनाव लाहैबावगोन आरो न'निखामोन नालाय ओइलाय थांजोब्बाय खासिबारियाव हाजो सेरावनो आरो ना बैखौ मा होनोमोनलाय सांमा खल'नि नामा न'फोरानो ब्रे ब्रेथार आरो नोंथांमोननो मालाबा देखायगोन आं फैबा दाख्लै खनसे फैदोंमोन होनबाबो ब्लग लायाखै थांजायो थांबालाय दा ओरैजाय फैनानै डाइरेक्ट थांखानोसै थाबायगासिनो नै हौवाफोराबो माखासे थांग्रोबाय होमबा नोंसोर बिनिनो हाबान दां जोङो थाइबारिनि मोसानो हाफैनाया गोबोरसा सफैलायबाय आर'ज लाथ'वाखैनो आरो ओइथिं जगार खालामगासिनो लोगोफोर नै इसोर आर'ज जानो नागिरबाय जों जिरायथ'वा आर'जआव एक्ट्रेस जानायखौ हाय बोलो लाजिलायोबो दसे इन्सटाग्राम बानायनो बियो नेटानो नाङा बेवहाय हाजो खाथि नालाय माबा नेटानो नांसोखाया आरो थरसेबो जायाखै जेबो नुवा दाहाय आनैमोनहानाव खालामहैनो हागोन ना जोंना एक्ट्रेसआ
सोरहानाव दङ दा आलासि जाफैदों जोङो दे बुंग्रोदो आलासि जाफैदों ओमफ्राय जोङो दा दैया फानफैदों दैमाल'मोन दैमाखौ बेयाव न'खरसेनाव जोब्बाय आनैमोनहानाव ओंखाम जाहैनोसै बेयाव ओंखाम आनैमोनहानाव ओंखाम संदोंनो मा ओंख्रि संदोंथाय खैथा जाखोलै मोनासिगोनसो जों थांनो अखा हासिगोन अखा दुइथा जालायबाय ओइ नैसो थांग्रोबाय आनैमोनहानाव लाफैलायबाय हाजोना होनाया मा जाखो ससे नोंसासो दानि ससे थांनो नंदोंमोन आङो साम' खलमनि लामायाव जाने के बाद बड़बूट हम जाने के बाद लोगोफोर मा जाखो Dali pular. Dali beda. Dali pular sa. Dali pular. Pular bedor dali. Taruh beda dali pular. Mamang siapa? Tali itu kan bola bedor ni mai. Jui. Itu tadi. Sebentar. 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 Jangan ni pula. Mamang sih. Tali ini aku umpaya na jignar motor alu koben. Itu ada. Betul tak? Jangan ada kawan. Mà lagi bawa kan jadi huni bagi bawa kan sih bawa. Mamang sih. Dali pular berapa? Nah dia chẳng hạn như anh ơi cô cảm ơn đi đàn đi xếp đi mà được đàn đi xếp phối đằng phải bên mà đời chẳng hạn đi đằng phải để bị sân giả đúng không ngày ba giờ tôi nuôi thay vậy thằng này cái bé nó chẳng hạn thằng nâng khởi bài đây đi à con chân bầu lai thằng nâng khởi bài lên cái hai dưa con thằng đâu cả con ăn nữa liệt ra là dưa ba đi vui đằng đằng nữa thằng sen là được rồi thằng bà bye bye đi quăng ở bên khi nào nó ý xin sửa bài thank you Thật ơi! Rồi bây giờ asam mang được lấy Asam Arunachal boundary ini bilang ya. sang mak lu di benar ya Sama koloni. hajar ini kacikan Beda bae. Sahatingjai Arunachal. Ada dari mabatingjai kelahatingjai Asam. Boundary ada ini. Dukan dia beli tanah sama kulungnya. Lega bener. Arunachal maba jeung ya film mana sih? Sosial sih. Ya til. Ai nagan doh, nugan. Sosial kamu nugan. Di kelangan.
lu dia Oh, betul single tuh, bilang beri beli kamu tuh. omphay maba adamun Oh, itu loh sih. Oh, ini pasti bisa. Hei, mana aku bisa pulang ini kalian loh ini? Ayah, kamu soleh pak, punya. Ini dana lega bertenaga karya hengge jasa dana lama muzang jalan ini ya sebiar film ini bener. Ekdom kari bulan aja lah. phải đâu mà ba kan sini aku boy Lega ber film mana nula dengan pasung sih. oh bidin se Pasung aja sih. Malah manusia lega ber. ayo kau dah Yeay, bila posake pauta hai.